जोंनो फलाकाथारनि बोखोरांनो बिरेरेनाय जोंसोसा आबहनो जोंलायने हतानके दिनै जोंखौ दिनै आंनि स्टुडेन्ट फरायसा सार किनो काका सोलोंनाय सेसकातानाव टुर्नामेन्ट फायदि मानो स्पेशली बेबायदिजों टुर्नामेन्ट खुंफिननो हते जोंनो कम ओमफ्राय जिहेतु बर' फुटबल दै अनेक जायगा थांथ'मानिबा जोंखौ साराबैनो जोंनियाव टुर्नामेन्टआव नायनो हानाय फायदा बदल रग बोसोर जरसना हागौ हा बदल रग बोसोर आरो फायखाना फायखा आबाद दसता टीम खा के बर'नि ताई आसा दङ ताई दुइटा टीम देखो माने 16टा टीम तैने अब खेलानो चालावनाय एवं नक आउट पद्धति नक आउट सिस्टेम थे बोसोर हासालनि ना जाखाव बोसोर हासालनि बलते न चिनि ओ साब डिविजन आन्दारनि नुति हुनि बर'आ मोसाय ओमफ्राय की हायर खालामो हायर रकम फैसा टीम साथे दैया बयस लिमिट रखो सात बयस लिमिट ओपन तो मुत्रि ब प्लेग्राउन्ड मत थाङै जाय ओ प्लेग्राउन्ड बुमुंखा तो कसु नामलाय उजान गनियाम bahut jomar para devis itu ini simi ceng cari jaga sar ini simi autonomen ceng jaga ang tebo noro khai media no ani khabai itu khai sini gram gonjo asake football popular itu অথচ মানে সেই রকম সুযোগ সুবিধার মায়া পায় ন্যাশনাল ইন্টারন্যাশনাল जों थांबाया কিন্তু सिनि अभाब तामत सिनि फुटबलनि কোনো अभाब गैया जास्ट बरनो थमुइने काहे जागा सगैने आबो सिनि अभाब केतिनि टुर्नामेन्टनि उद्देश्य अब जागा तैबो काम प्लेयर सिनि तंगन बरनो जों तामखे सिनि तामना स्टेट लेभेल नेशनल लेभेल मथंमा खेला दुला माध्यमे सिनि बन्धुत्व पारिबो बन्धुत्व माध्येनो जों सामुका हामतानानि फरक्सा प्लेयार बनो कमप्लीट मेन मानो नरो एग्जांपल साना खलायो जे कोनो प्लेयार खरसा एक्सीडेंट खा बो बुझे सिगां थांगैनाय जे कोनो आबनो रमनान चेता खनि तेगेसे बरो खालि तामु खतामुनो आमाय मानसो किन्तु स्पोर्ट्समैन रो आत्मीय दिक दिया फी एवं बरनि आबो खेलाने एकटा गाहाम आर तेगेसे बालो प्लेयार थांके इनि अपारानि सिनि ब्लगनि बुमु खायने ब्लगनि खायने चले साब डिविजन खायने परे सिनि राज्यनि खायने राज्यनि परे नेशनल खायने नेशनल परे इन्टारनेशनल नाय आं जखन जम्पु जलावो पुइला शुरू खायान फार्स्ट टीम बन्द साराव आं आरो तो अनेक किसु प्लेयार खालामबाय थाया 5 बोसोर भरा आनर आरो तुइ फेमिलि आं जखन अनेक कष्ट तुइखे आं फुटबल साननो चेष्टा खाया किन्तु नर क्लब जखन सेबा जम्पु जला अथा सिनि साब डिविजन एकटा फुटबल राज्यनि फुटबलनि कायसा मौका हनै बुइसालायो जाय हक के अब हाई टुर्नामेन्ट जागा जागा आंनो नांगौ अरनो हते जे बुइजाक तमनि जे प्लेयार जाते नुजाखो नर खाना कोचिंगानो त्रिपुरा राज्यनि जत्तनि त्रिपुरा जे पुइला जम्पु जलानो इन्टारनेशनल आबंखा श्रीलंकानि कलम्बिया जे ओ नेशनल थांनाय इंटरनेशनल जे थांनायनि ओ बोरनि बुंथम अबरनि बुमुंखा बकुल कुमारी बाय रुमादेव बर्मा बरखरनि थंका हानि सिरि जम्पु जला सेन्टार नि सार ओ नगा ओ टुर्नामेन्टनि प्राइस रो खताम बबो हाइकना हजो प्राइस तो बरो आनो आसे जानो गैया विशेष काय अब तो कमिटी रो मन्त्रि को जागा थां सगै अब कोनो दिशा छाड़ा कारण एकटा सराय ड्राग्स आवैने 10टा बर नष्ट खाय ड्राग्स नि साथे साथे स्क्रीन सं थाखन आरो एसटीएस रोकुंग आ रोकुंग संक्रांत रो बिनारो सांगो बिनारो थांगाबो दैहिक मिलन अब बर आबों खाके कायसानो तुइ दजन थनि दजन तुइ 100 फाइने 190 हजार फाइने किन्तु तिनि समाज दं संनाय अ खेलन माध्यमे आं अ जुब समाज न अकौनो सानामु चंग आरिने हयतो मुक्तनन बागै आदि जों जतन आनिबो साबुतै सरायनि सिमिनो खेला दुला बाय इनभल्व खायनाय जों आजागानो हयतो अस्ते अस्ते खेलानि माध्यम तै फरानि माध्यम तै सामानि माध्यम तैके मुक्ति दांगानो आर अ खेलानो आं अबुनि बागैनो अ मेसेज नामु चंग जाते आ बिपद गामियो बरथेङै अमाय खेला
बुलारको जाफी खालायलायनो नांनाय आरो जारा नगनि गार्जेन रायनि गार्जेन बरनबो मातमुखि खायनो बागै आं एकान्तभाबे अनुरोध हामबाय सार